इसोदा नार्जारी बिथाङा दिनै रुंसारि जानायाव जों बर' थुनलाइ आफादा जोबोद गोथौ दुखु फोरमायदों आरो बिथाङा जोंनि बर' थुनलाइ आफादनि सासे मेंनो रोङै मावथिमोन। बिथांनि दैदेननायावनो तामुलपुराव जों बर' थुनलाइ आफादनि जाफुंसार जथुमा खुंलांनो हादों आरो लोगोसे तामुलपुर जिल्ला कुमारिघाटा गुदि बर' थुनलाइ आफादावबो बिथाङा गोबाव सम खामानि मावनानै बिहोमा होलांदों आरो सासे फोरोंगिरि हिसाबैबो बर' बिजोङाव बिथाङा गोबां बिहोमा होलांदों। दा बे गासै बिथिंखौ नोजोर होनानै बिथांनि रुंसारि जानायाव जों बर' माहारिया गोबां खहा जादों बेखौ जों मोनदांदों। बर' थुनलाइ आफादनिफ्राय बिथांनि न'खरनिसिम जोंनि दुखु फोरमायदों आरो लोगोसे बिथांनि दिनै जि बे जोबथा बिदाय फोरबो बेहाय जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय बाहागो लाफैदों। गिबियावनो नैबे मोजां फुङाव आं नोंथांखौ हामबाय जासिगोरो। आंनिफ्राय मानगोनां दिनैनि रुंसारि जानाय इसोदा नार्जारिनि सोमोन्दै बिथाङा आंनाव खेंफोरथि बिनायनि थाखाय। बिथाङा पलासगुरि गामिनि सासे सोद्रोमामोन। बिथांनि मुङा इसोदा नार्जारिमोन। बिथाङा सासे फोरोंगिरिमोन। बिथाङा सेसाफानि हाइस्कुलाव फोरोंगिरि हिसाबै खामानि मावजेनोमोन आरो बिथाङा दुखुनांथावै माखासे हमनो हायै बेरामजों बिथाङा सैनांनानै दङमोन। दिनैनिफ्राय बोसोरथामसो सिगांनिफ्राय बिथाङा बे बेमाराव भुगिदोंमोन। गोबां ट्रिटमेन्टफोर लादोंमोन आरो गोबां बिथांनिनो असे आंगो फंबाय 26 नं दरंगाजुलिनि MCLA बिजित गोरा नार्जारि बिथाङा गोबां नाजादोंमोन आरो बिथांजों लोगोसे न'खरनि आरो बिथांनि न'खरनि खुरमा गुस्थिफ्राबो बिथांनि सोखाजानायखौ लुबैनानै गोबां खस्थ'नि गेजेरजों नाजादोंमोन, नाथाय बिथांखौ लाखिनो हायासै। बिथाङा मैया बेलासिनि 3:15 बाजियाव पार्किजुलि ख्रिस्टियान हस्पिटालाव बिथाङा रुंसारि जादों। बिथाङा सासे फोरोंगिरि हिसाबै मोजां फोरोंगिरिमोन आरो बिथांनि जि आखल आखु बिथाङा खोब अमायिकमोन आरो बिथाङा मालाबाबो रागा जोङामोन आरो बिथाङा सासे बर'नि थाखाय हाबा मावग्रा बिथाङा सासे गोसो गुदुं मानसिमोन आरो बे बर'नि थाखाय खामानि मावनो लेखायैनो बा थांखियैनो बिथाङा बर' साहित्य सभाजों गोबां बोसोरनिफ्राय बिथाङा जड़ित थाबोदों आरो बे साहित्य सभायाव थानानैनो बिथाङा बर' साहित्यनि थाखाय खामानि मावबोदों आरो लोगोसे बर' समाजनि थाखायबो बिथाङा खामानि मावबोदों। बिथांनि जि खामानि मावबोनाय गोबां बर' माहारिफ्रा मोजां फिथाइखौ मोननो हादों आरो बिथांखौ मोजां मोननानै बर' साहित्य सभानि गोबां कलिग्सफ्रा बिथांखौ लोगोआव लाफायै गोबां साहित्यनि खामानि मावदों आरो बे साहित्यनि खामानिजों लोगोसे बर' समाजखौ बोरै सुस्रांनो हायो, बोरै फोसाबनो हायो, बोरै जौगाहोनो हायो बेनि बिथिङावबो बिथाङा जे बर' साहित्य सभानि मावथिफोर बिथांमोनजों लोगो लाफानानै आरो बिथांमोनखौ माखासे परामर्श होनानै आरो बेबायदिनो बर'नि माखासे गौथुमफोर जेरै बर' समाजखौ जौगाहोनाय, बर' समाजखौ सुस्रांनाय बेफोरबायदि हाबाफारिफ्रावबो बिथाङा मैखोमै बाहागो लाबोदोंमोन। बिथांनि जि रुंसारि जानाय बे रुंसारि जानायाव आं बेक्तिगत भाबैबो गोबां दुखु मोनदों आरो खहा जानाय आङो मोनदों आरो बेजों लोगोसे बिथांनि रुंसारि जानायाव नैबे पलासगुरि गामिनिल' नङा, सेसाफानि ओनसोलनिल' नङा, दुलाराय बर' माहारिनि बे खहा जादों होननानै आं दिनै दुखुजों फोरमायो।